इउपिपिएल सरकारा दिनैहाय स्निथि गायसनथाय सान फालिदों बेजों लोगोसे मा फोरमायनो सानो? दिनैनो जोङो फालिनायनि खार'ना बेनो जे जोङो बिराद खुसि जोङो बाव मोनसे सोदोब बाहायदों मार्भेलास जार्नि बिराद मोजां भाबै जोङो माने जार्नि खालामदों जे जार्नियाव जों बाधा मोनाखै जों रायजोनि थाखाय जों पार्टी हिसाबै सृष्टि जादों रायजोनि दुख दुखुखौ जों बुजिगोन आरो जों बेखौ रायजोनि आसा आसांखौ जों पुरन खालामगोन। सार 6.3 दफाजों दे भेन्सार स्कुलफोरखौ गासिबो प्रफेसनाल खालामनांगौ दंमोन दा दिनैसिम बे मोगथां महर मोनाखै बेनि सायाव मा बुंनो सानो? जोङो बे प्रजेक्ट खालायगोन समनि माने जोंहा दिनै अभाब जों खालायगोन बेखौ आरोखि सानसेनि जोंहा दहायबो होनबाय आङो जों लासै लासै गासिबो खालायगोन जा खालायनांगौ मावनांगौ जे सुक्ति जोंहा दङमोन बे सुक्तिखौ जों फुलफिल खालायनो बे जोंनि उद्देश्य रायजो राजाया फैथों जोंखौ आरोखि दिनैहाय जों थगायजानाय मोनसे पार्टी बा रायजो राजा जोङो दिनैहाय रायजो राजाफ्रा जों ज' बुजिबाय बिसोर आरोखि जे येस जोंखौ जुदि बबेबा मोजां लामाजों लांनोब्ला उन्नतिनि लामाजों लांनोब्ला एकमात्र पार्टी दं बे जादों इउपिपिएल आरो बेखौ रायजोआ बुजिबाय दिनै ओंखायनो रायजोआ दिनै फैदों।